हाबाखौ जानो गोसो गैयाब्ला फैखानोनो नाङा, जाखानोनो नाङा। संख्रि साखिनो फैनाय बायदि हाबा जाफैफ्लानानै सानसे साननै उनावनो खारलांनाया, बियो मालायनि न'खरखौबो धंस खालामनानै होनाय जायो, प्लास थाखा फैसाबो खरस, प्लास रायजो राजाखौबो बिराद खस्थ होनाय जायो। हौवाखौथ गस्ला सोलायनाय बायदि सोलायबाय थाजाया। नै जा मोजां बारदोंमोन फुलायै, अखानि थाखायनो बिदि गुलुंलांजोब्बाय। आंथ थिखांनो बोरै हाबावनोहाय बे फुलखौ। आयु बेन्दोंआबो नै अपराजितायाबो मानग्लोब फैजोब्बाय नै ओरैजाय। मा खालामबावनोहाय, हाजिरा लेंहराबालाय बहा जाबावनोसैलाय खामानियालाय। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङै दं। लोगोफोर दिनै आं मोनसे टपिकखौ लानानै सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोलायबाय लोगोफोर। बेनिफ्राय मोननै टपिकनि सायाव आं दिनै सावरायगोन। बेनिफ्राय थुदो बिदिब्ला सावरायनायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। रायजो राजा नोंथांमोन, दिनै आं मोनसे टपिकखौ लानानै सावरायनो होननानै आरोबाव बे दिनैनि बे भिडिअखौ लाबोदों। दाख्लै साननैसो सिगाङाव खनजिथानि भाइराल, माने दिनैसिमबो जोबाखै खनजिथानानो। नंगौ, सासे फंबाया आंनि खनजिथानि सायाव लाबोनाय भिडिअआव माने कमेन्ट हरनानै बुंहरदोंमोन आरो, मोसौ मोनसेल नुयो नों मास मोनसेयाव, अनेक जायो, मेरला मोनब्रै मोनबा 10टा 100टा जायो होननानै सासे फंबाया बुंहरदोंमोन आरोखि। मा नाममोन आं गोसोआव गैला, कमेन्टआव नायबासो मिथिफिनसिगोन आं, नामखौ गोसोआव लाखिनो हायाखिसै आं। नंगौ फंबाय, नों बुंनाय बाथ्राया राइटआनो। मास मोनसेयाव अनेक फैमारो बेफोरबायदि घटनाया। नै दा जाब होखनोनो सावरायखनोनो हायै बायदि जालायलांबाय। माने मोनसे आदोत बायदिसो जालांबाय जोंनि माबायाव आरोखि, जोंनि समाजाव बेफोर घटनाया। दाख्लैसो खनजिथानि बाथ्रा थांबाय, जोबाखैनो दासिमबो। दा नै आरोबाव बे हिनजावसा, मा नाम बियो, बे बैसो गोरलै 17 बोसोर ना 18 बोसोर जानाय हिनजावसा हाबा जानानै खारलांफिननाय, बे बाथ्राया दा गोसारफैलायबाय। बेनिफ्राय आं दिनै मोननै टपिकनि सायाव सावरायगोन। रायजो राजा नोंथांमोन, गोरोन्थि जायोबा निमाहा हो। जोङो गोसोनि साननायफोरखौ सावरायलायाबाबो जाया, सावरायनांगौबो जायो। बिनि गेजेराव भुल जायोबा माने गाज्रि रावजों गाज्रि बाथ्राजों सोंखारिलायालाबानो बाथ्राफोरखौ कमेन्टफोरखौ एसे मोजां लिरहरनानै सावरायलायोबा एसे मोजां जायो, आं बेखौ लुबैयो आरोखि। दा आङो बे हिनजावसानि सायाव माने हाबा जानानै अखानायैनो खारफिननाय बा हाबा जानाय लोगो लोगो खारलांफिननाय हिनजावसानि सायाव एसे भिडिअखौ फार्स्टआवनो आङो सावरायग्रोनोसै। दा बे हिनजावसाया हाबा जानो गोसो गैयामोनब्ला फैखानो नाङामोन। मिथिनाय मथे माने सोरबा खिन्थालायनानै सावरायलायनानै जादों बिसिनि हाबाया। माने बेफोर सोरबा हिनजाव नागिरोब्ला, माने सोरबा सेंग्राया हिनजाव नागिरोब्ला खिन्थालायग्रायाथ थाखायो नङा होमबा, जाथि खुरमायाबो खिथायो बा गुबुन मानसियाबो खिथायो, बेबायदि खिथालायग्राया थाखायो। बिनि गेजेराव खिथालायनायनि गेजेराव माने मोननैबो न'खरा एग्रिबा, सानैबो सेंग्रा सिख्लाया एग्रिबा बेवहाय हाबाया जालायलायनानै थाङो आरोखि। दा बेवहाय सोरबाया खिथादोंमोन हय माबाखौ, बे सिख्लानो बे सेंग्राखौ बा बे सेंग्रानो बे सिख्लाखौ खिथानायनि गेजेराव बिसोरनि गेजेराव सावरायलायनानै जाबाय हाबाया। बेनिफ्राय बे सिख्लाया बुंदों, आं जानो गोसो गैखायामोन, गुबुननि बुंनायावसो आं जादों। जानो गोसो गैखाथाराबा जाखानोनो नाङा। माने थांफिनगोन, हाबानि उनाव खारलांफिनगोन, बे गोसोखौ लानानै हाबा जाफैनो नाङा। मानोना नों हाबा जाफैफ्रामनानै खारलांफिननाय लोगो लोगो बै न'खरा मोनसे बिराद गिदिर असनमानजों लोगोसे बिराद गिदिर टेनसनजों लोगोसे थाखा फैसानि खरस, थाखा फैसाजों लोगोसे रायजो राजा बे गामिनि मानसिफ्रा नोंनि हाबायाव बेसेबां खामानि मावदोंमोन, बेसेबां टेनसन लादोंमोन, बैफोर दा गासिबो दैयाव थांजोब्बाय। बेनिखायनो आं बुंहरदों बे सिख्लाखौ, नोङो बेबायदि खालामनोब्ला नोङो हाबाखौनो जाफैखानो नाङामोन।
गुबुननि बुंनायाव नों मानो गोसो गैथारामोनब्ला बेबायदि खारफिनलायनो मोनब्ला गुबुननि बुंनायाव नों मानो फैसोमनांगौमोन? बेबायदिथ' मानसिखौ असान्ति खालामनानै थांनो नाङा। दा बेबायदि घटनाया आंनि न'सुंसेनि सासे सेंग्रा, बेबो माने गथ'आ आंनो हाबा जानायनि उनाव नुफैनाय गथ'आ बिराद मोजां आरोखि, फांफुं गैया, खुनु जौ लोंनाय नुफेरा बेखौ, सादा बिरि सिगारेट जेबो सोबनाय नुफेरा बेखौ, माने फरायनाया हायार सेकेन्डारिल' पास जानानै साख्रि बाख्रिथ' मोनखाया, मा हायार सेकेन्डारि पास, MA BA पासफ्रानो ओरैनो गोजावनानै दं दानि जुगाव। साख्रि मोननाय बाथ्रायाथ' सहस नङा दानि जुगाव। खिन्थु गथ'आ ओरैबायदि खामानि मावग्रा, माने खेथि खालामनानै जाग्रा, आरो बिसिनि न'खराव माने बिफायाबो खेथियक प्लास फिसालाफ्राबो बिराद बिफाजों नांथाबो आरोखि। केरेक्टारा मोजां, खुनु रावजोंबो नांलायनोबो रोङा, खमलायनोबो रोङा, बेबायदि सेंग्राखौ मोननानै आरो मा नांबावगौ। बेबायदि गथ'आनो माने सासे माबामोन आरोखि, बिस्राबो माने हिनजाव नागिरबाय थाखादोंमोन आवगायनिफ्रायनो, आंखौबो बुंदोंमोन नोंसिनिथिं सोरबा मिलायनाय सिख्ला दङब्ला एसे खिथादो होननानै बे सेंग्रा गथ'नि बिमाया आरोखि। बेनिफ्राय आंनि आखायावथ' गैया बेबायदि बेजों मिलायगोन बायदि बा बेनाव फैगोन बायदि सिख्ला गैया, बा मिलायनाय बायदि सिख्ला गैया आंनि आखायाव होननानै बुंनायखाय बिसोरो बहाबा दाब दाब जाथि खुरमाफोरनाव बहाबाबो खबर लाहरलाजोबदों। बिनि उनाव लास्टाव माने सेंग्रानि बिमायजों सिख्लानि बिमायजों माने जगाजग खालामलायनानै खिथालायनानै हाबाया जानानै थांदोंमोन आरोखि। दा बिनि हाबानि उनाव आं बे खोथाखौ बे गथ'नि खोथानि, बे सिख्ला गारना खारनायनि खोथायावसो आं दा दिहुनबाय आरोखि। जों बेफोरबायदि बे सेंग्रायाबो खोथाखौ लाबोनो सानाखै बा दावराव दावसि खालामनो सानाखै, जा जादों बेखौ माबायाव माने गावजों गावनो फोजोबलायसिगोन होननानै आरोखि। दा बेबायदिनो बे हिनजावाबो हाबानि सिगां मास मोनसेसो थाफैखादों, माने लाबोग्रोदों। बिस्राबो माने गोजाननि बाथ्रा नालाय, लायनायाव गोबां खरस जायो, बेनिखाय मास मोनसेसो सिगां बे सिख्लाखौ दोनफैखादों। अब्ला बेनिफ्राय मास मोनसेसोनि उनाव हाबाखौ होदों आरोखि, हाबाया जादों। बेनिफ्राय बे सिख्लाया हाबानि उनाव जै थांदोंबो थांदों दिनैसिम गैया, फैफिनाखसै। अथ'स' बिस्रा फरायनो थांफिनदों होननानै खरसाबो हरलायलायदों हौवानि न'खरा। बेनिफ्राय दाथ' फैफिनाखसैनोखा। दा आं खबर लाहैनो मोनाखसै, मा जानानै दं, आं दा थांनाय जायाखै। बेनिफ्राय दासो सोलिफुबाय थानाय आरोखि बेबो। बेनिफ्राय बे सिख्लाया जुदि हाबा जानो गोसो गैयामोनब्ला, थानो गोसो गैयामोनब्ला, मास मोनसे गाहाम थाफैनायावथ' बियो गाव मोजां मोनदों ना मोनाखै बेखौ मिथिखादोंमोन। अब्ला बियो आं हाबा जाला बा माबा मोनसे आं सुखुवाखसै बा मायाखसै होननानै थांफिनबानो जायोमोन। हाबानि उनाव मानो बेबायदि थांनांगौ? बेबायदि थांनायाथ' बिराद गोरोन्थि जादों बेनिया। बेनि फुल आपडेटखौ सेंग्राया जुदि पारमिसन होयोब्ला आं बेखौ नाम थाम गासिबो होजोबगोन, नाथाय आं दिनै गासिबो रायखांजोबला। माने फर एग्जाम्पल हिसाबै आङो बे बाथ्राखौ बुंबाय आरोखि दायो बे सिख्लानि गथ'नि माबायाव। दा फैफिनदो बे हाबा जानाय खारलांनाय बे सिख्लानि खोथायाव आरोखि। बे सिख्लाया मिथिनायाव न'खरजों न'खर एग्रि जालायनानैसो हाबा जादों बिसोरो। हौवानि न'खरमोनहा बा हौवामोनहा जा फोरमायदों, हौवानि न'खरा जा फोरमायदों बेखौ खोनासङोब्ला माने मोननैबो न'खरा एग्रि जालायनानैसो हाबा जादोंमोन। हाबाया बेबायदिनो गोबाङा बुंदों बेसेबां बैसोगोरा हौवाया एसे उन्दै गथ'खौ मानो हाबा खालामनांगौ। बे जेबो टपिक नङा, गिदिर बाथ्रा नङा बियो। मानोना मोननै न'खरा जुदि एग्रिब्ला बेफोर जानो हायो, आरो सेंग्राजों सिख्लाजों जुदि एग्रिब्ला बेफोर जानो हायो। आंनि मेगनावनो जोङो नुनानै दं आरोखि। माने बैसो जानाय एकदम सिख्लाया सेंग्रानिफ्राय बिराद गिदिरसिन, 7-8 बोसोरसो देरसिन सिख्लाया बे 7-8 बोसोर दुइसिन हौवाजों हाबा जानायबो दं। आंनि जायगायावनो दं बेफोरो, आं रायखांजोबला। अनेक बेबायदिनो माने गोसोआ गोरोबलायोब्ला बा न'खरफ्रा एग्रिबा जानो हायो आरो। बेखौ दुसिलायनानै लाब गैया। बा बैसोगोरायानो उन्दै हिनजावखौ लाबोदों होननानै, आंनि हौवायाबो 10 बोसोर देरसिन आंनिफ्राय, जोंहाथ' जेबो माबा गैया। दा बेबायदिनो आरो गोसोआ एग्रिब्ला, न'खरा एग्रिब्ला बेफोर हाबाया जानो हायो। बेखौ माने दुसि हरलायलायनाय, माने बेफोरखौ माने दुसि हरलायलायनांगौ गैया आरोखि। बेनिफ्राय आं बुंनो साननाया बेनो, बे सिख्लाया हाबा जानो होननानै फैबाय, हाबाबो जाबाय, बेनिफ्राय खुसि खुसि गावनि हाबायावबो मोसादों, रंजादों।
बेबायदि मानसियानो हथादै मानो बे हौवा गोदानखौ बे खैदिनावनो 6 दिनाव हौवा गोदानखौ हाबा जानाय लोगो लोगो मा आखु सिनायखो बा मा आखु नुखो माने हथादै मानो बियो खारखो। आरो आं सानो हौवानि न'खरा माबायानो जागोन जेन्टेल जागोन बिसोरो बिसोरनि खोथाफोरनिफ्राय माने हमनो हायो आरोखि। दा जेरैहाय बेखौ खारलांदोंबाबो फाथैलाय बिसिनो थाखायल' फैदो जों जेबोबो खालामला नों थायाथाय थाया नोंखौ जोंनो नांफिनलाबो होननानै बिसोर बुंखाबाय। आरो बेबायदि हिनजावखौ लाफिनथारनोबो नांला मानोना सुनिया फैदोंमोन सुनिया ओंखारलांफिनबाय आरो बे मानसिखौ जुदि लाखिफिनोब्ला सुनि ग्रहखौ सोनानै दोननानै नोंसोर असान्थिसो जाबाय थागोन बै न'खरा हौवानि न'खरा। बेनिखायनो बेबायदि हिनजावखौ मालाबाबो लाफिननो नाङा। बेनिखायनो आं खावलायहरदों ओंखायनो स्रा खालामनाया मोजां। दा बे हिनजावसा गथ'खौबो आं बुंहरदों जेरावखि थाया मानो बिसोरो जेरैहाय फाथैलाय बिसिनायनि नेमखान्थि दं हिसाबै बिसोर फैजानो लुबैदों नों फै आरो बेखिनि खामानिखौ मावनानै थां बा बै हिनजावसानि न'खरनि बिमा बिफाया बेबायदिनि खामानिखौ माव अब्लानो हौवानि न'खरा जेबो खालामला बा दावराव दावसि खालामला होननानै बुंखाबाय। बेनिफ्राय आं सानो बेयो हाबा जानो होननानै फैखानाय खुसि गावनि हाबायाव मोसालायनाय मानसियादि हौवा गोदानखौ बा सासे हौवाखौ 6 दिनावनो बे मोजां गाज्रिखौ गासिबो सिनायजोबगोन बा बै हौवायाबो 6 दिनावनो जे बे हिनजाव गोदानखौ इसेबां गाज्रि बेबहार खालामगोन गाज्रि आखुनिबाबो बियो गाज्रिखौ लाखोमानानै मोजांसो देखायफ्लागौमोन बे 6 दिनाव बा मास मोनसे मोननैया बे मोजांसो देखायफ्लागौमोन। दा बेफोर बाथ्रायावनो हमनो हायो आरोखि। बेनिफ्राय आं सानो बे सिख्लाया जेरैहाय दा एसे खोनादों नङा होमबा गुबुन हिनजाव थैखानाय हौवाजों एसे लेनदेन दंमोन होननानै। थारैनो बै हौवायासो माबा मोनसे खालामहराखैथ' आं बेबायदिनो सानो बेनो माबा मोनसे बुंहरनानै हयथ' बेखौ बेबायदिनो थांफिननो गोसो खालामदों खोमा होननानै आं सानो। बेनिखायनो आं खावलायहरदों बे बिनानावखौ जेरावखि थाया माने जेरैहाय हौवानि न'खरा फाथैलाय बिसिनाय माखासे नेमखान्थि दं नोंखौ जेबो खालामला होननानैबो बुंखाबाय। बेनिफ्राय नोङो फैनांगौ आरो बिमा बिफायाबो बै सिख्लानि बिमा बिफाफ्राबो बेखिनि बुजायनानै लाबोनानै बेखिनि नेम निथिखौ खालामनांगौ। बेनिफ्राय बे मोनसे टपिक थांबाय आं सावरायनाया। बेनिफ्राय आं सेकेन्ड माने मोनसे आरोबाव टपिकखौ आं दिनै सावरायनोसै। हयथ' बे टपिकखौ रावबो सावरायहरफेराखैमोन खोमा आं खिन्थु गोसोआ आंहा बे टपिकनि सायावबो बे खोथानि सायावबो जे सावरायनो होननानै सानबाय थाखायोमोन आरोखि खिन्थु आं सावरायनाय जायाखैमोन। दा दिनै आं सावरायनोसै माने गोबां फिसा गोनां हाबा जाखानाय हिनजावफ्रा गुबुन हौवाजों खारफागासिनो दं नङा होमबा बा बेबायदिया जोंनि समाजाव दा जाफ्लायगासिनो दङ नुगासिनो दङ। बे हाबा जानाय हिनजावफ्रा खारफानाय बा गुबुन हौवाजों हाबा जाफिननायनि आन्दोआव सोर दं आरो सोर बेफोरबायदि घटनाखौ खालामो आरो सोरनि थाखाय बेफोरबायदि घटनाया जायो बे जाबाय गुबैयै हौवा मानसिफोर। बे हौवा मानसिफ्रानो आं गासैबो हौवाफोरखौ बुंहराखै रायजो राजा नोंथांमोन आंनि बिदा फंबाय नोंथांमोन गासिबो हौवाफोरखौनो आं बुंहराखै खिन्थु ओरैबायदि हौवाफोर दङ माने सोरबा हौवाफ्रा हिनजावफोरनि गोसोखौ एकदम गलि होनो हाथारग्रा दङ आरो बै हौवाफ्रानो हाबा जानायानो जा बा गथ' गोनाङानो जा एदाव हरबाय थाग्राया बिसोरनो हौवाफ्रानो आसलथे बेफोर घटनाखौ खालामदों बांसिनै हौवाफ्रानो। दा गासिबो हौवा मानसिफ्रा गोरोन्थि बुजिनो नाङा आं गासैखौबो बुंजोबाखै माने खायफा हौवाया बेबायदि दंथारो। बेनिफ्राय आरो खायफा हौवाफ्रा ओरैबायदि मोजां थायो माने गाइखेर बायदि गोथार बिसिनि आखुथाया थायो आरोखि। जाय मोजां आखुनि हौवाफ्रा दिनै समाजखौ फोसाबनो नाजागासिनो दं आरो मोजां फारसे लांनो नाजागासिनो दं। खायफा हौवाफ्रा समाजखौ गुबुंले खालामगासिनो दं आरो खायफा हौवाफ्रा माने मैला समाजखौ माने फोसाबनो नाजागासिनो दं। बेनिखायनो आं दिनै बुंदों नोंथांमोनहा मा सानो आंनि खोथाखौ गाज्रि मोनोब्ला निमाहा हो मानोना बेफोर घटनाखौ खालामग्राया बांसिनै हौवा मानसिफ्रानो। दा रायजो राजा नोंथांमोन आं बेखिनि बाथ्राखौनो सावरायनो होननानै दिनै आं बे भिडिअखौ लाबोबाय। माने बेफोरबायदि
भिडिअखौ आं लाबोबाय थानो गोसो जायामोन। नाथाय ससियेल मिडियायाव जोंनि समाजाव बेबायदि खोथाफ्रा दावराव दावसियानो जाबाय थायोब्ला जोंबो फंसेबाबो फंनैबाबो एसेबाबो बाथ्राखौ सावरायनांगोन बा बुंनांगोन होननानै आङो बेबायदि भिडिअखौ आरोबाव लाबोबावनाय जाबाय। लोगोफोर, गोरोन्थि जायोबा निमाहा हो। गोजोन्थों, खुलुमबाय।